गोथाव मोनबायनो लोगोफोरखौबो जों खनसे बोरमा बेदर जानो लुगैनाय हामला दासो गनाय बायदि मोनथारदों ना बोराया भिडिअ लागासिनो गोसो होथारदों बोराया भिडिअ लानाया भिडिअ लागासिनो बे बोरायानो सानजिया जिसिपि सालायनायखौ भिडिअ लानो नागिरदों आरो ना थारमाने बेनाबो इउटुब चेनेल दं आरो ना कानाडायाव हरगोन आरो ना बियो कानाडा चेनेलाव गावनियाव बोराया लानो नागिरबाय आरो ना भिडिअ सानजियाखौ लानो नागिरबाय जिसिपि सालायनायखौ थारमाने हिन्जाव मानसियाबो बेबायदि सालायो होननानै हगारनो नागिरदों आरो ना गावनि चेनेलाव लोगोफोर ओइ मामिया आर'नाइ गानहोसिगोन आरो ना बेखौ नै आर'नाइ गानलायलायनानै भिडिअ खालामनो नागिरबाय हनै बोराया ನಮ್ದೇನು ಫೋಟೋ ಬೀಳಲ್ವಲ್ಲ ಇಲ್ಲ ಹತ್ತುವಾಗ ಒಂದು ವಿಶ್ ಮಾಡು थाबायबायसो मोसानो एबार सालायसिगोन आरो ना गानहोगोन आरो ना बे बोराया सानजियाखौ ಮಾಮೂಲಿ गैलिबा ನನ್ನ ಮೇಲೆ ಬಿಡಕ್ಕೆ ಬರ್ತಾನೆ आर'नाइ गानलायबावदोंसो बोराया भिडिअ लागासिनो भिडिअ खालामनो गाखोलायबाय बोराया नै सानजिया सालायबाय बोराया भिडिअ लागासिनो गोसो होथारदों बोराया भिडिअ लानाया थारमाने गावनि चेनेलाव हगारगोन नामा मालाय दानिया नै बोराया थांबाय बाय लोगोफोर बोरमा बेदर दिनै बोरमा बेदर जानो नागिरदों गोबावजों खनसे बे जाहैबाय बोरमा बान्दार ओमफ्राय माखासे मोदोमबो दङ सिङाव बाबलु एवदों नै बाबलु गोरान जानो दिंखियाजों दावदैजों मोनबाय नै नेरसोन सामब्राम होबाय दानिया बोरमाखौ होबाय बानलु देनाय बानलु सामब्राम गुफुर देनाय होबाय मटन मसाला होबाय हालदै संख्रि दहाय होखाबायमोन स्पाइसी खारा चिली पाउडार गरम मसाला करिएन्डार पाउडार होनोसै दुन्दिया पाउडार दानिया होबाय करिएन्डार पाउडार खोमसै दानिया खेवनानै नायनोसै दानिया दै होबाय दानिया खोबनोसै नायनोसै दानिया दानिया लखबनोसै टेस्टि जा गोथाव मोनबायनो लोगोफोरखौबो जों खनसे बोरमा बेदर जानो लुगैनाय हामला एसे ग्रेभि दिंखिया गोबावजों खनसे मटन जानोसै लोगोफोर लेट्स गो जाखांनानै खामानियाव थांनांगौ It's too white mutton. Mutton. दानिया नै ओंखाम जाखांनानै खामानि मावफैबाय हाखरनिखौ हखांनानै नैलाय दंबावो नै जिं जिङाव दहाय बोख्लायना लाबोजोबदों सिङाव दंमोन बेखौ लाबोजोबदों हनानै थाला थाला
सनिया मावलायबाय लांसिगोन आरोना जोलैखौ थारमाने नै बुंजोब्बाय जायगायानो गैला नै ओंखायनो दे बिसोर थांगौ माने दसे रेस्ट लोगोफोर गासिबो खामानिया जोबजोब्बाय दायो जों थांसै न'आव दुगैनोसै नै खदाल ओरै लाजोब्बाय जिसिपिखौ लानानै थांसै दासो गनाय बायदि मोनथारदों ने नै गासिखौबो साफा क्लिन हजोब्बाय जोङो दहाय अन्थाइ दंमोन दा गासिबो क्लिन जाजोब्बाय नै नुडल्स मोनबाय नै नुडल्स जानोसै फुंनि ब्रेकफास्ट ओमफ्राय खामानि मावहैबावनांगौसो जाखांनानै नुडल्सखौ जानानै थांनांगौ जाहैबाय बे फुंजानि गंसे ल'ड थांबाय नै लोगोफोर गंसे ल'ड थांबाय